खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों रायजोनि मोनबा समष्टिफोराव मैया फार्स्ट पेज हिसाबै भट होनाया जानानै थाङो बेनि गेजेरावनो माखासे समष्टिफोराव इभिएमनि बेले-बेजे इभिएम गाज्रि जानाय आरो गोबां गिख्रंथाव जाथायफोर जानानै थांनायखौ नुनो मोनदों बेनि गेजेरावनो सनितपुर लकसभा समष्टियाव इभिएम मेसिनआव खिलिमिलि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों सनितपुर लकसभा समष्टिनि 112 नम्बर गुदामघाट कछारी भट केन्द्रआव इभिएम मेसिनआव खिलिमिलिया नुजादों 112 नम्बर गुदामघाट कछारी भट केन्द्रआव इभिएम मेसिनआव बिजेपिनि सिम्बल बिबारनि सावगारिखौ गुफुर लेखा बिलाइजों आथा लागायना खोबथेना दोननाय जाथाया सोराङाव फैदों सनितपुर लकसभा समष्टिनि बिजेपिनि बिजाथि रन्जित दत्त बिथांनि सिनआव एबा बिबारनि सावगारियाव गुफुर लेखा बिलाइजों आथा लागायना खोबथेना दोननाय जाथायखौ लानानै भट केन्द्रआव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोनदों बेफोरनि अनगायैबो काजिरङा समष्टियाव मोनसे भट केन्द्रआव इभिएमनि खिलिमिलि जानाया सोराङाव फैदों मख'नो गोनांदि सास्निल'सो भटारफोरा भटखौ होजेनदोंमोन नाथाय इभिएम मेसिनआव ओंखारबाय गासै 57 जन भट होनाय रिपर्ट इभिएम मेसिनआ गाज्रि जानानै बे जाथाया जादों होनना फोरमायनायखौ नुनो मोनदों 1 घन्टासो समय रायजो-राजाया नेनो गोनां जायो होनना खौरां मोनदों आरो जाय सास्नि भटारफोरा भटखौ होनानै न'आव थांबायमोन बिथांमोनखौबो लिंना लाबोफिननानै भटखौ होहोफिनो होनना खौरां मोनदों 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिया मैया बिजाथिलाइ गथायबाय रोजा रोजा रायजो-राजाफोरा बाहागो लानानै रंजा-बाजायै बाहागो लानायखौ नुनो मोनदों मख'नो गोनांदि एमपि नब कुमार सरनियानि सार्टिफिकेटआ दानजानायनि उनावबो नब कुमार सरनियाया गनायना लायैखौ नुनो मोनदों मैयानि समायाव नब कुमार सरनियाया बिथांखौबो नमिनेशनलाइ गथायनायखौ नुनो मोनदों लोगोसेनो नब कुमार सरनियाया गावजों लोगोसे सानै सुबुंखौबो नमिनेशन गथाय होदों होनना खौरां मोनदों नमिनेशनआ एक्सेप्ट जागोनखौ 100% आसा खालामदों होनना फोरमायनायखौ नुनो मोनदों नब कुमार सरनियाया हाइकर्टआ राय होदोंब्लाबो सुप्रिम कर्टआ फाइनेलि राय होआखै होननानै बुंदों बिथाङा बिसायख'थि गेलेनो मोनगोनखौनो आसा खालामनानै नारा-नाथा जुजिबाय थानायखौ नुनो मोनदों नाथाय एक्सेप्ट जामारगोन ना जामारा बर' रायजो-राजानि गोसोआव बे मोनसे सोंलुआ सिखारदों बेराफारसेथिं गुबुन सानै सुबुंखौ नमिनेशन फाइल खालामहोनाय बाथ्रायाबो कनफिउजन खालामदों दि जानो हागौ गावनि एक्सेप्ट जायाबोला गुबुन सासेना एक्सेप्ट जानो हागौखौ मिजिं खालामनानै अंकखौ खालामदों नामा बेबो मोनसे सोंलु सोमजिदों मख'नो गोनांदि नब कुमार सरनियाया बर' कछारीनि मुङाव 10 बोसोर एमपि जाबोबाय 10 बोसोर एमपि जाबोनानै फाइनेलि बिथांनि बर' कछारीनि मुङाव लानाय एसटि सार्टिफिकेटखौ दानजानायनि उनाव मैयानि नमिनेशन फाइल खालामनाय समाव राभानि सिनायथि होनानै राभा उपाधिजों दिहुननाय एसटि सार्टिफिकेटजों नमिनेशन गथायदों होनना खौरां मोनदों मिथिनाय बायदिब्ला नब कुमार सरनियाया 1986 मायथाइयाव राभानि टाइटेलजों एसटि सार्टिफिकेटखौ लादोंमोन बे सार्टिफिकेटजोंनो नमिनेशन गथायदों होनना बुंदों मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया बिथांनि नमिनेशनजों लोगोसेनो गोबां ट्राइबेल नङै सुबुंफोरा नमिनेशन फाइल खालामनायखौ कमप्लेन खालामनो थाखाय क'क्राझारनिफ्राय सासे उकिलनो बिबान होनाय जादों होनना बुङो मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया बिथाङानो दिनै रिटार्निं अफिसारनि खाथियाव कमप्लेनखौ होगोन होनना फोरमायनायखौ नुनो मोनदों मख'नो गोनांदि क'क्राझार एसटि रिजार्भ खथायाव एसटि नङै सुबुंफोरा सासे नङा सानै नङा नाथाय गोबां नमिनेशन गथायनायखौ खौरां मोनदों बे सावगारिफोरखौ जोङो नोजोर होयोब्ला मोनथिनो मोनोदि क'क्राझार बर'नि जायगायाव बर'खौ नाख्रेबनो नाजानाय बर'खौ आथिं सिङाव दोननो नाजानाय बे थासारिखौ नोजोर होनानैनो बिथांमोना जायफोरा नब सरनियानि हेंथायै जुजिबोदों बिथांमोना बर' रायजो-राजाखौ खावलायदों जाहाथे बिथांमोनखौ थुलुंगा होयो आरो हेफाजाब होयो मख'नो गोनांदि बिथांमोना बर'नि माहारियारि आफादफोरखौबो हेफाजाब होनायखौ आसा खालामदों रायजो-राजानि बेसेन गोसा भटखौ इलेक्शननि समायाव बिनो थाङो गिदिर गिदिर रादाय होबोयो नाथाय रायजो-राजानि भटखौ लानानै गादियाव सहैब्ला
रायजो राजानि फारसे नोजोर गैया जायो। मख'नो गोनांदि मैया फार्स्ट फेजनि भट होनाया जानानै थाङो, नाथाय देरगावनि करिय'नि रायजो राजाफोरा लामायाव माइ गायबाय। भट होनानै गुबुनखौ राजा खालामनानै मा मुलाम्फा जानो? भट होनानैबो जुदि बेबायदि लामाजों थाबायनो नाङोब्ला मानो भट होनो? लामाखौ बन्द' खालामबाय देरगावनि करिय'नि रायजो राजाफोरा आरो बुंबाय जों भट होनो थाङाखै आरो होआबो। आरो जुदि लामाया मोजां जायाब्ला बिधान सभा इलेक्सनावबो भट होआ आरो पन्सायत इलेक्सनावबो भट होआ। थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय, नोंथांमोनखौ गासैखौबो थेंक इउ। आरो लोगोसेनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन। आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ सो माच।